बे सैमा बिजेन बर'खौ नागिरनानै मानजिनांगौ रायजोफोर। बेजोंनो लोगोसे हाग्रामा महिलारिया फाप नांनानै उदैयाव अन्थाइ जादोंनो बेखौहाय दिनै बड'लेण्ड बुब्लिया प्रुफ खालामनानै होबाय निउस पर्टेला। नायलांदो नोंथांमोना। हेल' लोगोफोर, माखासे गाज्रि कमेन्टफोर नुदों आरोना दिनै बे समाव नोंथांमोनजों सावरायनो होननानै बेखौनो लानानै फैबाय आरोना दिनै भिडिअ। नैबे स्क्रिनाव होनायखौ नोंथांमोना फरायनानै लादो आरोना सोर बे मानसिया माबादि इसेबां गाज्रि कमेन्ट होनो हाखो। गियान नाब्ला सारा सासे देशद्रहिनो ना, बेनिखायनो बियो बेबायदि साजाखौ मोननांदों, जोबथेसालियाव जोबजानांदों। बेफोरबायदि गाज्रि कमेन्टखौ नै लिरनानै होदों। थ' रायजो राजा नोंथांमोना बिनि सायाव मा एक्सन लानो सानो? दिनै मा जाहोनावसो बियो जेलाव हाबनानै ना जोबथेसालियाव थानानै बेबायदि साजाखौ भुगिनो गोनां जादों बेखौ बियो मिथिया। थ' नोंथांमोना मोजाङै फराय आरोना बियो मा होननानै लिरदों। गियान नाब्ला सारालायनो बर'नि सेंग्रा सिख्लाफोरखौ BLT होननानै 2000निबो बांसिन गावथारहोदोंनो ना। पाकिस्तान चाइनानि जासुसि ना, भारतनि देशद्रहि ना, बेबायदि गाज्रि कमेन्टखौ दिनै बियो बुंदों। माबादि मानसि रायजो राजाफ्रा जेराव मोनो नायनानै नागिरनानै बिनि सायाव एक्सन लानांगौ आरोना। बे हारिनि मोनसे सुथुर गावा बेखौ बियो गावनि खुगाजों बुंनानै दिन्थिनानै लादों आरोना दिनैनि दिनाव। बिनि बेबायदि राव बाहायनायावनो मिथियो बियो हारिनि थाखाय सासे सुथुर ना, हारिनि थाखाय मोजां खामानि मावनायखौ बियो लुबैया आरोना। बेबादि दिनैनि दिनाव माबादि लिरदों नै, बेबादि मानसिजों थाफाग्राफ्राबो मानो हमजानानै थैजासिम जेल जानायानो मोजां, बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै बियो बुंदों आरोना। मोजाङै नायनानै फरायना ला नोंथांमोनानै मा बुंदों बे ना। मा बर' बिजेन बर' नामा, ओरैबादि माबादि मानसि बियो ना। बेखौ नायनानै नागिरनानै मानजिनांगौ, बिगुर दोला होनांगौ आरोना बिदि मानसिखौ, अब्लासो गम मोनगोन आरोना। बर' हारिनि सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा मानो थाखाय दिनै गावनि जिउखौ बावसोमनो गोनां जादोंमोन बेखौ मिथिया हसिया दिनै बियो मा बुंदों। हारिनि थाखाय खामानि मावग्राफोरा दिनै जोबजासिम जेल जानांब्लाबो जेबो नङा, जाखानांगोननो। भारत हादरनि देशद्रहिनि बे हेंथा मावग्रानो बिसोरो ना। ओरैबायदि मानसिफोरबो दङ ना जोंनि गेजेराव, गावथ' जेबो मावनो हाया ना, मावग्रा मानसिखौबो मा बुंदों आरोना दिनैनि समाव। आंथ' मोनब्लानो लामाफ्राव लोगो मोनब्लानो होनो लुगैयो बिदि मानसिफोरखौ ना। माहानि हारि सिबिग्रा मानसिफोरखौ देशद्रहि बुंग्रा मानसि बे ना। जोंनि मानसिफ्रा नागिर बर'फ्रा, बर'नि माखासे आफादफ्रा जोंहा XNDP वेलफेयार एस'सिएसन दङ, इउनाइटेड फरम अफ XNDP दङ, बिथांमोना नागिरनांगौ बे मानसिखौ साला मा मोनदों बियो ना, होनांगौ बेखौ, बेबायदि गाज्रि मानसिफोरखौ ना। मा बुंनो आरोना बेफोरबायदि मानसिखौ लोगोफोर, मोनबानो मानजिनांगौ बिदि नागिरनानै साला बोराय गनाना मांखब माजाब मानसिखौ साला। बेजोंनो लोगोसे लोगोफोर मोनसे खौरां, मोनसे रादाबा बेनो जोंहा बड'लेण्ड बुब्लि आरोना। बिराद मोजां निउस फोरमायो जोंनि बर'नि गेजेराव। हाग्रामा महिलारिहा उन्दैयाव अन्थाइनो, बे अन्थाइया मानि थाखाय जादोंनो, 17 बोसोर बर' रायजो राजाफोरखौ थगायना जानायनि बियो फापनो दै, फाप। मानो थगायना जानांगौ आरोना, बेबायदि उदैयाव बेराम जालायजासे फाप मोननो थाखाय बियो मानो थगायना जानांगौ दिनै। दा बे बाथ्राखौ बिथांमोना गावनि आखाइजों साननायजों लिरना होखांनायनि उनाव दिनै निमाहा बिदों आरोना। एक्सुवेलि बिसोरो निउस होग्रा निउस पर्टेलब्लाबो बिसोरो निउस बेफोरबायदि होथावना पर्टेलानो नंखाया ना। माबा मोनसे मोजां निउस होफेरनाय नुदोंना बिथांमोननि निउसाव? माबा मोनसे दावहा जादोंब्लाबो सोरनिबा भिडिअखौ लाखुमानानै होगोन, माबा मोनसे जाथाय जादोंब्लाबो लाखुमानानै होगोन, बेबायदि आरोना बिसोरनि निउसफोरा।
आरो बिसोर मालाबाबो रुलिं पार्टिखौ कुइसन दैखोनो हाफेरा। जोंनि इन्डियान निउसफोरा बेबादिनो गोजा आरोना। नेसनेल निउसफोर मिडियाफोरावबो जों नुखायो जोंनि पिएमनि खाथियाव थांनानै माबा मोनसे सोंथि सोंनोबो गोहो गैया बिसोरो ना। पिएमनि खाथियाव थांनानै दिनैसिम जोंनि भारतनि लाइमोनफोरनो बेसेबां जौगानायनि खामानि मावनानै होखो, मा मावखो, बेफोरबायदि बाथ्राखौ सोंनोब्ला बिसोरो फिननाय होनो हाया। जोंनि बिटिआरनि सरकारनि सायावबो हायोब्ला सों ना, बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब, जेसेबांखिनि निउसफोर दं सों हायोब्ला दिनै बिटिआरआव बेसेबां लाइमोनफोरनो साख्रि होनो हाखो, बेसेबां खामानि मावनो हाखो, बेफोरखौ सों आरोना हायोब्ला। दिनै जाया सरकारखौ दैदेनगोन सालायगोन बिसोरनि सायावसो सोंनानै खामानिफोरखौ मावहोनांगौ आरोना हायोब्ला मिडियाफ्रा। दिनै बेखौ नोंसोरो मानो मावनो हायाखै, बेखौ मावना होनो हायोब्ला रायजोफोरा बेसे गोजोननाय मोनगोन। बेफोरबायदि निउसफोरखौ सोंथिफोरखौ सोंनो हानांगौ। बेजों लोगोसे नैबेखौ मावफुंनो हाबाय बेखौ दिन्थिनानै होनांगौ आरोना निउस मिडियाफ्रा। सोरबा आबां जाबां, सोरनिबा अन्थाइ जानाय, सोरबा खिनाय जानाय, सोरबा उदै सानाय, बेफोरबायदि निउसखौ होनानै बिराद निउस होनाय बादि मोनो खोमा बिसोर आरोना लासिं सिंनो। बेखायनोथ' नोंसोरनि निउस मिडियाफोरनि नोंसोरनि भिउआ सोरबा इउटुबारसोबो खम जायो आरोना नोंसोरनि निउसखौ नायनाया। सोरबा सासे इउटुबारनि भिडिअ'आसो बांसिन भिउ जायो नोंसोरनिसाय ना। मानि थाखाय भिउआ नोंस्रा फैया? नोंसोर मोजां निउसखौ लाबोनो हाया, मोजां रिपर्टखौनो नोंसोरो होनो हाया, अब्ला नोंसोरनि भिडिअखौलाय सोरथो नायनो, नोंसोरनि निउसखौलाय सोरथो नायनो आरोना। बे जाहोनावनो नोंसोरनि निउसफ्रा भिउ फैया आरोना। नोंसोरनि निउसखौ नागिरनो नागिरा मानसिफ्रा। बेफोरबायदिनि थाखायनो दिनै नोंसोरा खर'आनो गैयाना, सोरनिबा थाइसे थाइनै जानानै सोरखौबा बुंनायल' नोंसोर जुदि मोजां निउस लाबोयोबा, मोजां रिपर्ट लाबोयोब्ला गासै मानसिफ्रानो नायनानै नोंसोरखौ जौगानायाव हेफाजाब खालामगोन आरो नोंसोरखौ सापर्ट खालामगोन। बेबादिसो जानांगौ। दिनै सोरनिबा उदै सानाय जायो, सोरनिबा पाप नांनाय नाङिखौबो होग्रा निउस। थ' लोगोफोर, भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै आरोना। नोंथांमोना मा सानदों बे बिजेन बर' ना मा, बेनि सायाव एक्सन लाथारनांगौ आरोना। बेबायदि गाज्रि मानसिफोरखौ साला नागिर नागिर दानथारनांगौ, अब्लासो बुजिगोन बिसोरो। थ' चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन, लाइक शेयार खालामनो हागोन आरोना अननानै। भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर। हाग्रामा सारनि सायाव मा रिपर्ट लिरनायमोन नायदो आरोना बड'लेण्ड बुब्लिया। दोनसै आरो बाय।